गसाइगाव B.Ed कलेजाव टेट परीक्षानि सायाव मोनसे ओरिएन्टेशन प्रग्राम जादों आरो बे स्पेशल टेटनि ओरिएन्टेशन प्रग्रामखौ अर्गानाइज खालामदों एजुकेशन डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ BTR तो गिबियावनो आङो एजुकेशन डिपार्टमेन्ट BTR निसिम साबायखर बावदों बिथांमोनहा जोंनि गसाइगाव B.Ed कलेजाव स्पेशल टेटनि थाखाय मोनसे ओरिएन्टेशन प्रग्राम खालामदों आङो मिजिंथिदों जे जोंनि बे BTR ओनसोलाव जोंनि एकाडेमिक एनवायरनमेन्ट बा सोलोंथायारि थासारि बियो गुन गोनां जागोन आं मिजिंथिदों आरो जाय बिथांमोनहा बे दिनैनि ओरिएन्टेशन प्रग्रामाव फैदों थारैनो बिथांमोनहा परीक्षाखौ बोरै होगोन आरो रिजाल्टखौ बोरै क्वालिटी खालामगोन टाइमखौ बोरै मेनेज खालामगोन बेनि सायाव बिसोरो गियानखौ मोननो हागोन आङो मिजिंथिदों आरो बेयो जोबोरै मोनसे मोजां हाबाफारि ओरिएन्टेशन प्रग्रामा जे आनजादनि सिगांदि केन्डिडेटफोरखौ सांग्रांथि खालामनांगौ मोनसे गियान होनांगौ इनफरमेशन होनांगौ बेनि सायाव ओरिएन्टेशन प्रग्राम खालामनाया जोबोरैनो गोनां आरो आं नुनो मोनदों जोंनि बे कलेजाव दहाय गिबियाव एसे खममोन दा 70-80निबो बारा केन्डिडेट जाबाय आरो बियो मोजां मोनसे साइन आङो बेखौनो बुंबावगोन जाय बिथांमोनहा टेट परीक्षा पास खालामनानै फोरोंगिरि जानो नागिरदों बिथांमोनहा जाहाथे समाजाव जोंनि सोलोंथायारि आबहावाखौ गुन गोनां खालामनो थाखाय बिहोमा होयो बेखौनो आं खावलायगोन जे टिचिं प्रफेशनखौ लास्ट अपसन हिसाबै जाहाथे लाया टिचिं प्रफेशनखौ गाव गोसो जाथारनानै गोसोआव आजावनानै समाजनि आबहावानि थाखाय सोलोंथायारि आबहावानि थाखाय जाहाथे कन्ट्रिबिउसन होयो गावखौनो सेक्रिफाइस खालामो बेखौनो आं लुबैदों जोङो गोबां समाव जोङो बुङो जोंनि सोलोंथायारि थासारिया क्वालिटी जानांगौ होननानै दा सोलोंथायारि थासारिया क्वालिटी जानांगौब्ला बेयाव टिचार्सनि बिराद रेसपन्सिबिलिटि दङ टिचार्सनि आखायाव ओरैबायदि गोहो दङ बे गोहोआ सासे फरायसाखौ डक्टरबो खालामनो हायो इन्जिनियार खालामनो हायो प्रेसिडेन्ट खालामनो हायो प्राइम मिनिस्टार खालामनो हायो APJ आब्दुल कालामआ सानसे समाव फरायसामोन बेखौबो फोरोंगिरियानो फोरोंदों बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया बिथाङा सासे साइन्टिस्टमोन बिथाङा भारतनि सासे प्रेसिडेन्टमोन दा बिब्दिनो जेसेबांखि गिदिर मानसि जाया मानो फोरोंगिरिनि फोरोंनायावनो जायो दा बेनिखायनो आं बुंदों जे फोरोंगिरिनि आखायाव बिराद गोहो दङ आरो बे गोहोखौ मोजां खामानियाव बाहायोब्ला साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां जागोन जोंनि एडुकेशनेल एनभायरनमेन्टआ क्वालिटी जागोन जोंनि समाजाव दा गोबां रोखोमनि जेंनाफोर जागासिनो दङ फरायसा समाजाव साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा गावनि बिबानखौ गोसो गोथारै आजावोब्ला BTR सरकारा दिनै नाजागासिनो दङ क्वालिटी एकाडेमिक एनभायरनमेन्ट लाबोनो थाखाय दा बेखौ जों बयबो मदद होनांगौ मानो होननानै बुङोब्ला जोंबो लुबैयो जोंनि बे BTR ओनसोलाव जर'खायै BTR ओनसोलाव आरो बे स्पेशल टेटनि ओरिएन्टेशनाथ' बे BTR ओनसोलनिखा बे BTR ओनसोलाव जोंनि एकाडेमिक एनभायरनमेन्ट मोजां जाग्रोथों बिनि उनाव जों लुबैगोन जे बे मोजाङा जोंनि बे BTR ओनसोलाव कनफाइन जाया बेखौ जों लुबैगोन जे दुलाराय आसामाव दुलाराय हादोरावनो क्वालिटी जानांगौ बेखौ आं लुबैयो